गैयामोन नोङो एसे हराव आङो आदा हेफाजाबनिफ्राय फैसाखौ लायदोंमोन मा बे फैसाखौ बे गाज्रि मानसिनिफ्राय दा लायखा होनदोंमोन ना आङो मानो लायबावनाय नोङो आं जोबोद फरायनो गोसो आयै आं नोंखौ रुवाथि थानानैबो फरायहोनो होन्दोंमोन नङा मानो लायनांगौ नोङो आयै नोंनि नोंसाजो आरो गोथार गैलिया मा होनदों नोङो मानो बेफोरबायदि खालामना लागोन नोङो आयै मा जाखो आयै सिखार आयै मा जाखो आयै आं दिनै हिनजाव मानसि आंखालनि जोबनो गैया फिसा फिसौ खरसानि थाखाय माखासे रांनि गोनांथि जायो बेफोरखौ सोर मिथिनो सोरनावबा बिबा देहा सोलेरखौसो नोजोर होयो आं बेनिखायनो गेजेर गेजेर बेयाव फैनानै रां खामायफैयो आंनि आंखालखौ सुफुंनो औ आंबो नोंखौ मोजां मोनो नाथाय नोंनो बुंनायसाय आंनि बे खालाय सोलेरखौ लानानै नोंनि गोथार सोलेरखौ आं बोरै खालाय खालामनो बेनिखायनो आं नोंखौ सैया सैया खालामो थां नों थांदो थां बे जायगायाव थानाङा मोजां जायगा नङा बियो गोसोआ गोथारब्लानो सोलेराबो गोथार जायो नोंनि गोसोआ गोथार नों मालाबाबो खालाय जानो हाया थौ आं नोंखौ हाबा खालामगोन आरो आं नोंखौ फरायहोगोनबो नोंनि गासैबो साननायखौनो आं जाफुंहोगोन नोंनि फारसे अननाया आंनि बांसिनबायसो थौ I love you Mwgthang Jengkau! Jengkau! Hah? Fैदो थांसै! Ha? थांसै फैदो! नोमबाजैखौ लाना थांसैथ' दख'ना गाननानै नोमबाजैखौ न'आव लाना थांसै Yes ma'am माबाफोर नांगौमोन नोंना लंपेन्टनि बेला मा जाखो एसेबां गोबाव साख्रि मावनानैबो ड्रेसखौ माबायदि गाननांगौ मिन्थिया नामा नों गावनो मैया आंनि गस्ला लंपेन्ट सुनानै बेलखौ दोननाय आं नागिरबाबो मोनाखै न'आव This is police station not a home न'नि बाथ्राफोरखौ बेयाव दा रायज्लाय Yes न'आव आं नोंनि बिसि जानो हागौ नाथाय बेयाव आं नोंनि सिनियर बुजिना बुजियाखै Yes बुजिदों बुजिदोंबा साहा कापसे आरो गय खान्दिसे लाना फै Yes नोंखौ दा मोनायावसो मोनगोनलै हिनजावसा दाबोलि दा मोनबाय थागोन थ' दा मोनायावसो मोनगोन नों हिनजावसा दांजों आं फरायबाय थाग्राया आयै आफा हाबाब फिसा माथो दिनैसो मोनफैथारबाय माथो नोंलाय एसे गोबावनि उनाव दिनैसो मोनफैबाय फिसा नोङो जागोन दे हा बेलाय सोरथो जाखो आं नोंहामजो लाबोबाय आयै ए दे बेसेबांबा गोबावनि उनाव बिहामजो मोनफैबाय नों जोंहानि बाजै जाबाय होनबा थौ आफा थौ न' सिङाव थौ र' हा बिहामजालाय अबेनि जालायखो मोनथिया आङो आं हटेलनिफ्रायसो लाना फैदों आफा मा हटेलनिफ्रायसो मोनबोदों होमबाथ'
बे हिनजावा रेन्दिसो बे रेन्दी हिनजावा बे न'खराव जायगा गैया दिनै फिन आं बेखौ माब्लाबाबो बिहामजो गनायनानै लानो हाया रावबो हिनजाव मानसिया रेन्दी जानो होननानै जाया आफा आंखालनि थाखायसो जानो गोनां जायो आरो नोंसोर बायदि थाखा गोनां फैसा गोनां मानसिफोरानो हिनजाव माहारिनि आंखालखौ सुबिदा लानानै गाज्रि आखु थांनो थाखाय बाध्य खालामो मा नों जोनोमगिरि बिमा-बिफाखौ बेबायदि बुंबाय नोंखौल' बुङाखै आफा आं बयखौबो बुंदों बिदि दाजाथों होननानै मा थिखोना नोंबो थाङो खोमा थाखा गोनां फैसा गोनां मानसि बेनिखायनो हटेलनिफ्राय लाबोनाय होननानै बेखौनो मुगैदों आरो जिबौआसो जिबौ नायथिंखौ नुयो आफा ओंखारलां बेटा दानो ओंखारलां बिनिफ्राय नोंनो धन सम्पति जेबो होआ आङो आं प्रमिलाखौ मोनबाय आरो आंनो जेबो नांला आफा नोंसोरनिफ्राय नोंखौ ओंखारलां होनदों आङो बे जायगानिफ्राय थौ थां थां आं नोंखौ सावहोदों नोंनि संसार जानाया माब्लाबाबो मोजां जाया थाहै नों बेटा गथायै थाहै सिगाव मा दं ओइ मा बबाव दं नोंसोरो रुमाव दंलै थाब फै होद र' थांगासिनो ओइ रिजाल्ट होबायलै हा रिजाल्ट होबाय मा रिजाल्ट होबाय औ बोरै बोरै जाखो रिजाल्टआ जों गासिबो फेल जाजोब्बाय बुंजों नोंजोंल' पास जादों हाब जों पास जाबाय औ नोंसोरलाय जों फेल जाजोब्बायलै नोंसोर सानैयाल' पास जादों नोंसोर लेखा फरायालै थाब फैदोलै ओइ र' हिनजाव लाना थांगासिनो जोङो मा हिनजाव थाब लाबो अ Hasnukannya jalali. Jalali. Hasnukannya. Jalali. Bapak coba li. Ayo kok नायलाय नोंथां Hasnukannya jalali. Sini kali. dulu nama bro Sini. Jalali. Yes, madam. Saya nak Saya monakhai nोंसोरो खना होदोंमोन नंगौ मेडाम मालाय नोंखौनो मा जादों हिनजावनि जाथा माबा माबि सोलोंदों रायजालायबाय बेरे फुंजानि ओइ सार सिदा लांदै मोजां नायना थां रिजाल्टबो मोनबाय बिएबो जाबाय आरो बिबाजैबो मोनबाय मा बेकग्राउन्ड मिउजिक होगासिनो नोंलाय सिचुएसनखौ नाय सिचुएसनखौ जाम्बा नंनायनि नङिनि बेकग्राउन्ड मिउजिक होबाय थागोन गावसिना रिजाल्टआ मोजां जादों नालाय जायाफ्रामाबो मिउजिक होबाय थागोन बेयाव ओइ बुटबकफोर फरिले फार्स्ट ना फरिले फेल आंखौ रागा जोंनानै जेबो लाब गैया हायोबा नोंसिनि बे स्क्रिन टाच फनखौ एन्ड्रइड फनखौ रागाजों हायोबाथ' बुख्रुमनानै लाबाव आंखौ होननानै लाब गैया खोनासं नोंसोर गासैबो मोजाङैनो फराय नोमबाजैखौ आं फोरोंगोन जेंगाव आरो बुहुम नोंसोरनाथ' बेक थाबाय मोजाङै फरायफिनदो आं साख्रि मावनोसै नङाबालाय नोंसोरखौ सोर फोरोंनो नोंसोर आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनसिगोन नों बिदि बुंनाङालै बाजै जों उन्दैनिफ्रायनो बिब' बिनानाव गासिखौबो लोगो मोनफेराखै नों दुखु जाबा जोंबो दुखु जायो बाजै आंखौ निमाहा होदोलै आदा आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा फंबाय आं सासे खर'पतिनि फिसालासो आदा नंगौलै नोंथांमोन आं थगायाखै नोंसोरजों माहाजोननि फिसाया थाफानो मोना नालाय ओंखायनो आं दुखिया जानानै थादोंमोन नोंसोरजों आदालै जोंनाव मेनेजारनि पस्ट दं फेक्ट'रियाव नों जोंनावनो साख्रि मावनो हागोन आदा आं आफाजों रायज्लायगोन साला बुरबक थगायसुला अधम
नों जोंजों थाफानो लुगैनानै जाङिया गिजि आन्डारपेन गिजि गाननानै थाफाग्रा साला नोंनि हाथाइखौ नायबाथ' मानसि गोथै जाग्रा जिबौ गोथै जाग्रासो नुखायो माथो मोखां नायखोब्रा बे मोस्रोम मेलेम भरा मानसिखौलाय हामालै जाबाय जेंगाव बारा जाबाय बे थगायग्रा मानसिखौ हामालै जेंगाव मा जाबाय थादों नोंलाय जाबायना आरो थगायबावदोंसो जोंखौ बियो ओइ जेंगाव जिराय ओइ जिराय साला जागार फैदों बेयाव ओइ जेंगाव जाबायलै जिरायलाय बबे हामाना जिरायलाय लोगोजों लोगो मानो बिदि जायो जिराय आदाखौ थगायदों बियो जाबायना खिन्थाबायथ' आंखौ निमाहा होदोलै नोंथां जिराय जागोन जों गाबोन नोमबाजि आंजों देबो लानानै थांना फैनोसै ओइ जोंबो थांगोनब्रा नोंसिनि फेक्टरियाव खामानि मावनो निमाहा होदोलै थांनो हागोन नोंथांमोन टेनसन गैया थांसै बाजै थांसै थ' मा नों इन्जिनियार फार्स्ट क्लास पास औ सार नोंथ' माथो गभ सार्भिस एप्लाइ खालामब्लानो साख्रिखौ मोनगौमोन माथो मोनदोंमोन सार खनथामानो जाबायमोन आंनो नाथाय बै समाव साख्रिनि गोनांथि गैयामोन दा गोनांथि जाना फैदों सार बेनिखायनो नोंथांनिसिम फैनाय जाबाय नोंसोर बादि क्वालिफाइड मानसि थायोबा जोंनि थाखायबो मोजां जायो दा नोंसोरनि थानाय न'खौ आंनिफ्रायनो होनानै मन्थलि 25,000 करि होनोसै बेजोंनो सोलिथ'दो उनाव हायोबा बारायलांनोसै जागोन सार थेंक इउ होनबा नोंसोरो दसे जिरायथ'दो जोङो बाजाराव थांनानै फैनोसै दे होमबा आलासिफोरा जिरायथ' मा इन्जिनियार बाबु एसेबां गिदिर बाथ्राखौ नों दोनखुमानानै दोनदोंमोन
आंखौ मोनो बे जोनोमाव जानांगोन गासिबो नोंनो निजोम देरा गंसे नांगौ रजे जिरायनो जिउआ दान्दिसे लोगोरियसे नांगौ रजे हगारनो जोनोम मोनसे अख्रां गंसे नांगौ रजे गसाइनि सोरजिनाया सोमोनांथावसिन नोंनि रैरुब महर गसाइनि सोरजिनाया सोमोनांथावसिन नोंनि रैरुब महर आद्रि जागोन फैमाल थांगोन नों आरो आं सानैजों गावस्रानायोब्ला आद्रि जागोन फैमाल थांगोन नों आरो आं सानैजों गावस्रानायोब्ला अख्रां गंसे नांगौ रजे गोसोनो आरो दिबेसे लोगोरियसे नांगौ रजे हगारनो जोनोम मोनसे गोथार गोरबो गंसे नांगौ रजे जिरायनो जिउआ दान्दिसे बिखा गंसे नांगौ रजे अननायखौ होनो थोजासे अख्रां गंसे नांगौ रजे आदा बिनिफ्राय डाक्टरा बेलेगाव लांनो थिनबाय नै नों थांनानै फैसा दरना लाना फैथां मालायनि माल बायनो लाबोनाय फैसाखौ सिख'लाबायोलै माथो इटेमानो खनसेबो सापर्ट जाया माथो ब्लकसो आबौ लखा बाख्याव फै
ओइ आबाव लखाबा खेवफैदों ओइ नोंसोर बर' नंगौना नङा दरा खेव ओइ जिथा Dad, हाट आंनि लोगोआ लोमजादों होनदों थाब थांनांगोन बारा दावराव जानाङा आरो दा मेदामा फैबा होजाबावगोनसो साला सोरबा सिख्लाखौ ओइ आब' सोरबा सिख्लाखौ एदावनाय सिखाव खावनाय बेफोरबायदि गाज्रि आखल आखुखौ सोलोंनोसो लेखा फोरोंदों नामा बिमा बिफाया दिनै आंनि आइ आफाया दंनायमोनब्ला बेबायदि खैफोदाव गोलैनाय नङामोन खोमा सिखावनि रावा बेसेबां गोदै जों मिथिखायोना नोंथां नंगौ नोंथां आरो जोंनि सिगाङाव गोदै गोदै बुंना बारग'नो सानदों साला बारग'नो सानदो खुलुमबाय मेडाम सार फैदों जिराय माबाफोर खामानि दंमोन नामा सार आं सोरांखौसो लांनो होनना फैदोंमोन सार बेथ' सिखावसो आं बेखौ हगारनो हानाय नङा सार सोराङाथ' बिदि नङा मानोना बिनि लोगोआ मेडिकेलाव गोब्राब लोमजानानै दं रांनि आंखालाव जानो हागौ बियो बेनि थाखायसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों बे गथ'आथ' मोजांसो अन्नानै नोंथाङा बे गथ'खौ एगारहरदो र' बिब्दिब्ला ओइ मेदामा बेल दामदो मेदामा लेंहरदों थां थां आब' आंखौ हगारफैदो होद सिरा नोङो सिरि था माबाफोर नांगौमोन नामा मेदाम सोरांखौ लानानै फै अके मेदाम गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम थेंक इउ आब' आंखौ हगारनायनि थाखाय आरो थेंक इउ सार जेबो नङा दे थौ थांसै थौ ओइ हिर' रथ'लाय नैबे नोंनि नोम्ब'आ मालाय पुलिसफोर बायदि माहाजोन नङा नै आंनाव 10,000 रां दं बेखौ नोंनि लोगोनि थाखाय बाहायथां हायोबा आं उनाव हरबावसिगोन ला आगै जेबो नङा आंबो नोंनि बिब'सो जाबाय आगै जाबाय मा नों नोंनि बिब' पुलिसखौनो सोगाबनो सानबाय नामा खोनासं आगै मोजां लामाजों आगान सुरोब्ला जोबनो गैयै बिब' बिनानाव बिदा फंबाय बिमा बिफा लोगो मोनगोन नाथाय गाज्रि लामाजों आगान सुरोब्ला गासिबो गोमालांजोबगोन आरो खोनासं एसआइनि पस्ट फैदों एप्लाइ खालाम माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ आं खिथागोन जागोन आब' थांदो थां आगै फैसाखौ मोनबोदों ना मोनबोआखै आदा नोंना आइटेम मोननैबो ब्लक जाबाय नै आदा आंनाव 5,000 रां दं बे फैसाखौ नों बहानिफ्राय मोनबोखो आं मबाइल फाननानै लाबोबाय आदा बे सासे गोरों लेखा फरायग्रा मानसि देनां लेखा फरायनानै गिदिर मानसि जायोब्ला बेबायदि मबाइलखौ मेरला बायना होफैगोन आदा आदा आं मिथिखाबाय आदा आंनाव मा बेराम जादों जों मानसि माहारिया गावनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय आंखौ बिरि सिगारेट जौफोरजों गफबनानै थायो नाथाय बेनो जोंखौ फोजोबस्राङो आदा
सिगारेटनि बिखबनि सायाव केन्सार बेरामनि सावगारि होनायखौ नुनानैब्लाबो बेखौ बायनायानो आंनि जोबोद गिदिर गोरोन्थिमोन आदा। बेनो दिनै आंखौ फोजोबनाय लामायाव लाबोबाय आदा। ओइ फंबाय, नों मानो बिदि बुंदों? मानो बिदि बुंदों नोङो? फंबाय, ओइ फंबाय, फंबाय, ओइ फंबाय, ओइ फंबाय, मा नोंबो फोनदो नामा? फुनालां थाम्फै ब्रं ब्रं बाहोबाय थागोन दा। ओइ जिंगाव, माथो समा जाबायानो। ओमफ्राय एग्जाम होनांगौआ आरो नै बेफोरलाय माबे लेखाफोरखौ मानो बिसिलाजोबखो? आं बे एग्जामखौ हाया। अजित लिरना गालांनाय नट्सखौनो लिराबा आं दिनै एग्जामाव पास जाया। नाङा, नकल लिरनो नाङा, जा हायो बेखौनो लिर। मानो लिरा जानो? मालाय नुवाखै बिमा बिफाफ्रा फैनानै आंनि फिसाखौ नाय, आंनि फिसाखौ मोजां सोलोंथाइ हो होननानै फैसा होलांबाय थायो। जोंहालाय सोर दं गावबा गाव नकल लिराबा? बेनोथ' सोलोंथाइनि गुबुंले जानायनि जाहोना। नाथाय बेखौ नों आंजोंनो फोसाबाबा बेखौ सोरथो फोसाबनो? लेखाखौ रोंनो थाखायसो फरायनांगौ, सार्टिफिकेटनि थाखाय नङा। रोंनो थाखाय फरायोब्ला सार्टिफिकेटआ गाव हारसिंनो अट'मेटिकलि फैखायोखा। आसामाव क्वान्टिटि इडुकेसना गोबां जाबाय, जोंनो क्वालिटि इडुकेसनखौसो नांगौ। आरो नों अजित लिरनानै गालांनाय नट्सखौ बिसिनानै नकल लिरनो नागिरदों। अजितआ नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा। बिराद दुखु मोनगोन अजितआ नोंखौ। बेस्ट अफ लाक नोंथांमोन। एग्जामखौ मोजाङै पास जागोन नोंसोरो। आंहाबो गाबोन एसाइनि एग्जाम दं, गाबोन अरेल दङ आरो आं दिनैनो थांगोन। ओइ सोरां थां, बेस्ट अफ लाक थाबाय, एग्जामखौ मोजाङै हो। ओइ एग्जामखौ सिगां मोजाङैल' हो। सोरां थांदो, जोंबो थांनोसै। जागोन दे। नो साया लोंदो। माबानो बिफा, बे दाख्लै जोंहानि फिसालाजों फैफानाय सोरां नार्जारिया एसआइ साख्रि मोनसिगोननो। आरो बे जोंहानि फिसालायाबो सोरनावबा कम्पानि मेनेजार जाहैदोंनो। दा बिहामजोखौबो एसआइ ना आइएस अफिसार खालामसिनो मालाय। हा माखौ मिनिलाबायखो? बे नोंहामजोआ लेन्डिया आइएस अफिसार खालामनो बेखौ गोरलै मोनदों नामा नोङो? आइएस अफिसार जानायखौ लाख लाख बर'नि गेजेराव साबेसे बर'आ आइएस अफिसार दङ बुंलाय? सानबानो मोनो बुरै, नैबे आसि बिजौआव बर' हारिनिजों मा जाबावगोन? आरो बड'लेण्डसो नांबावगोन। बड'लेण्ड मोनबा मालाय सोरबायदि मानसियादि सालायगोन? दालाय माथो गासिबो गुबुन हारिसो अफिसारफ्रालाय। बेफोर गासिबो नोंसोरबायदि राजनितिक लिडारनिफ्रायनो जाजोबदों। समाजखौ थुलुंगा होनो नागारै
गाज्रि गाज्रि राव बाहायनानै खालि गादबनानै नारसिननानैल' दोननो नागिरो। नों सासे राजनितिक लिडार जानानै माब्लाबा बड'लेण्डखौ नांगौ बुंफेरदोंमोन? बड'लेण्ड जायासो बुंदोंमोन नोङो? गुबुन समाजनि भट मोननो थाखाय गादि सेजाननि गिग्रा राजनितिक लिडारसो नोङो। जेराव थाखा मोनो बेफोरबायदि खामानिखौसो मावो नोङो। आंनि फिसाफ्रा आंनिसो लाजोबदों, नोंनि लायाखै। मोजांसो मोनदों आङो। राजनितिक लिडार जादोंबा समाजनि खामानिखौबो मोजां मावनांगौहाय बोराय। नों जोंनाव जातिनि फारसे साननाय गैया होननानै सानदों नामा? जों राजनितिक लिडारफ्रा समाजनि फारसे साननायखायसो जौगादों। जातिनि फारसे साननाया बै बिटिसिआव गुबुन हारियासो बोरै एमपि देरहालांखो? 3-4 एमपि गेलेनो नागिरनायखौ मानो बादा होनो हायाखैमोन जातिनि सानग्राफ्रा? गणतन्त्र हादोराव रावबो रावखौबो बादा होनो हायालाय बोरै? माबा मोनसे बुंबाथाय खालि गादि सेजानो गिनाय बाथ्राखौल' नोंसोरो बुंलाबाय थायो। सोरबायदि मानसिया जातिनि आरो समाजनि मोजां खामानि मावो बेखौ नायनानै भटखौ थुना होबानोथ' जाबाय। रायजोफ्रा सोर एमएलए एमपि बिलाय? बर'नि जानानै बर'नि फारसे साननो रोङै नोंसोर मानो बिदि सानो? हा? आरो खोनासं, बे फिसाजोआ नोंनि आरो बिदानि आखल लानांगौबा नोंसो मोनगोन बोरै? दे थाब खालाम। रसा खालामगासिनो। मा जाब्रबना होयोलै दसेनो। नोंनि एपइन्टमेन्टआथ' सफैबाय, र' लांफा खादो। मोजाङै मावदो आगै साख्रिखौ। थेंक इउ आब'। वेलकाम। नोंसो आंखौ बिराद हेल्प खालामबाय। नों नङाब्लाथ' आं बे जबखौ मालाबाबो मोननाय नङामोन। जेंगावा गैया आसोला हनै फोदानानै जाम्बाया दुखु जागासिनो हनै। आंना 45लै जेने थेने। ओं उफाय गैया, बे हा गोदानफोरावनो मास्टार साख्रि मावलाबायनानै थाहैलाबायसै आं। जाहोगोनब्रा, मानो जाहोआ जानो? आया जाहोगोनलै। ओं ओइ जेंखौ, जागोन दे। नों प्रियाखौ नुदों? मिथियालां सोर प्रिया? ओरैनोबा रिजाल्ट नायनानै दुखु जाखादों। नोंना बेक एग्जामनि रिजाल्ट दंमोन ना? मारै जाखो रिजाल्टआ? मारै जानो, फोद्दाबाय। नोंनो खोमोन थिया जालायनाय गियाननि बाथ्रा बुंनानै आंखौ फोद्दा होबाय। नोंहासो मालाय बिए पास जानानै साख्रि जाबावनोसै। फेल जाबासो गियान मोनोलै जेंगाव। नै आंना एसआइनि एपइन्टमेन्ट लेटारा फैबाय। नोंनो मबाइल दखानखौनो खुलिनानै होनोसै आङो। नोंसोर आंखौ गारनानै थांजोबसिगोन आरो ना? ओइ जेंगाव गाबनो नाङालै जाम्बा। थौ जोंहा आदा मोगथांमोनाव आलासि जाहैनि। आरो बाजैखौबो नुथारिया जा गोबाव जाबाय। जोंहा बिसोर थानाय जायगायाव थांनानै फैनि। गाबनो नाङा, फैदो सिखारदो। आं एसे इमसनाव दंलै। जाबाय दे जेंगाव, गाबनाङा। जागोन बियो माबा मोनसे। जाबाय। आं इमसनाव दङ। जाबाय, आं नोंनो मबाइल दखानखौनो खुलिनानै होनोसै ना। गाबनो नांला दे। जागोन दे। थौ थांसै। जागोन, टेनसन लानाङा। ओइ बेगा अबाव दं? आं नागिरना मोनाखै। बे आलनायावनो दोन्दोंमोन आं, नायलाय। ओइ बाजै, माथो लेखासो फरायलागासिनो दं फुरिलायनानै? फै जिराय फै। जागोन दे जागोन। जिराय। दे जागोन। नै नायफैलाय सोर फैदों। ओइ आदा, मोजां ना? कंग्रेचुलेसन। थेंक इउ आदा, थेंक इउ। खुलुमबाय आदा। दे जिराय। ओमफ्राय गासिबो मोजां सोलिदोंबा? मोजां आदा, गासिबो मोजाङैनो सोलिगासिनो दं।
जोंगाव औ फरायनाया बोरै सोलिदों दा? बिदिनो सोलिगासिनो एबार पास जाथारगोन आं मोजां आदा आंथ' साख्रियाव थांसिगोन दा थिगानो बेखौसो आं एसे खबर होनो फैदोंमोन मोजाङानो जाबाय दा बोथिसेखौ दावदैजों जाहोथ'दो जागोन दे दा बेदर लाना फैनोसै आं दा थांथ'नोसै हा जागोन दे आदा थाथ' दे नोंसोर। जागोन दे बाजै न'खौथ' बिराद मोजां लुनो हाबाय माथो गैया नों दे फैसाखौनो हरजोबनो हायाखै लासैनो हरगोन आरोलै ओमफ्राय नोंसालाय माथो जालायदों जों जेबो जायाखैथ' बाजै सासेयालाय माथो बोराबनासो दंफैयो बे बेयावसो दंफैयो होमबा ओंखायनोसो आंनि फनखौबो रिसिभखौनो खालामबावाखै र' बाजै दानो फैगोन बियो नै बाजै साख्रि मोननायनि मिस्टिया आरो सावमिना दानो गुसु जासिगोन जाखानांसिगोन आंनाथ' बाजै साख्रिया जाखाबाय नालाय आं साख्रिनिफ्राय फैबानो ट्रेनिंनिफ्राय फैब्लानो आं हारसा हिन्जाव लासिगोन आरो आंना बाजै बाङालि हिन्जावखौ लानाया साबसिन जागोन नामाथाय बाङालियानो साबसिन जागोनदां गन्थं गोलाव जायो बिसोरो हारसा हिन्जावखौनो लाथिखोमादांलै मिसिंखौनो लागोन आं बाराबा लाजायो हैद मालाबा बर हिन्जाव लाथारा आङो मा बुंदों नोङो आं थानानै अबेनि हारसा हिन्जाव नागिरग्रा अबेनि मिसिं हिन्जाव नागिरग्रा लायालै लाया जाबायलै नोंखौ ओरैनोसो जाबजि आयौ आयदैनि साबाय ओइ बिदि नङालै ओइ सना प्लिज दरा खेवदो ना खेवा आङो प्लिज सना प्लिज दरा खेव बे पुलिस हिन्जावा सोरमोन मा जायो नोंनि आरे बेलाय आंनि आब'सो बे हेल्प खालामनायखायसो आं दिनै साख्रिखौ मोनदों प्लिज सना दरा खेवदो ना ओइ बाजै खेवनो थिनलै खेवथारा दे जाबाय दे आथिं आखाइ सुहैग्रोदो दा खेवगोन बियो दसेल' बियो फै ओइ खेवलै गाबोन थांसिगोन ना आङो जाब्रा आं गाबोन थांसिगोन होनदोंना थां बेनिफ्राय थांदो नोङो नाङा थां माबा थां आगै बारा दुखु जाबाय थानाङा सोराङा नोंखौ बिराद अनो
आरो मोजां मोनलायनायाव सानैजों फोथायलायनाया थानांगौ जायो। नङाब्ला मोजां मोनलायनाया बारा गोबाव जोरा। बाजै, नैबे सोरांनि लाइजामखौ नों दोनखुमा। न'आव थांबाथाय दाना आफाया बेगाव नायथिङो। मा लाबोदों मा लाबोआखै नायग्रा जाबाय दाना। आरो आदा मोगथांनोबो दा खोन्था, बे मिन्थिबा दुखु मोनगोन बाजै। जागोन दे, आं बेखौ बै आलमारिनि फिसा बाकसाव दोननोसै आङो। जागोन बाजै। आं थांनोसै बाजै। जागोन दे। ओइ देबा आं न'आव दिनै एसे थाब थांसै। नों दा फैबाय थादो। ओइ सोरांमोनबो दंफैयो ना? हाब सोरांमोनहाबो फैदों? औ। आंनो खोन्थायाखै माथो। आं दा बेलासियाव सहैगासिनो। दे फै। ओइ, नों माब्ला फैया? दासो मोनफैदों आं। दिनै एसे थाब फैबाय जे। अफिसाव खामानि खममोन नालाय, बेनिखायनो थाब सफैबाय आं दिनै। माइनावमोनालाय बहा थांखो? नों थांनायनि दसे उनावनो थांदों बिसोरो। ओइ, नों आंखौ जोबोद अनमारोना? नोंखौ अनाबालाय आं सोरखौथो अननांगौ जाखो? जाम्बि बेफोर बाथ्राखौनो दासो सोङो नामा? बिदिब्ला आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि। मा बाथ्रा? नों आंखौ अनमारोब्ला बै गद्रेजनि फिसा बाकसखौ दाखुलि दै। खुलिया दि। नों खुलिमाराथ'। खुलिया होनबायना आं। होमब्ला नों आंनो प्रमिस हो। आं प्रमिस होबाय। माथो बेसाद दं बेयावलाय? एफा गिदिर प्रमिस लाहोलायनाय। दं आरो माबा मोनसे सम्पति। ओइ, आं ओंख्रिखौ गरम खालामहैनोसै। नों ओंखाम उखैबाय खोमा। दे। Excuse me, sir. May I come in? Yes, come in. Sir, डकुमेन्ट्सआव नोंनि एटेस्टेड नांगौमोन। देलाय, आं नोंखौ माब्लाबाबो बावगारनो हायाखै। नों आंखौ बावगारदोंब्लाबो आं नोंखौ दान्दिसे समबो बावनो हायाखै। आंखौ निमाहा होदो खोरोम। आं नोंखौ गोरोन्थि बुजिफ्लांदोंमोन। ओइ जोंगाव,
थांसै आङो थाथ'दो सम सम आंनि मास्टारनि दरमाखौ मोनोब्ला नोंनो खरसा जानो हरबाय थागोन आं थाथ'दो जेंगाव थाथ'दो जेंगाव ओइ बिबु गोलाव नोंसोर आंखौ गारनानै थांजोबसिगोन आरोना नोंसोर आंखौ गारनानै थांजोबोबा आं हारसिं मा खालामना थानांगौ बेयाव आरो दा मोनायाव जानो माइरंबो गैबावासो आंनाव 200 रां दङ बे 100जों नों माइरं बायनानै जादो आं नैबे 100खौ गारि भारा लांनोसै थाथ'दो थांनोसै ओइ बिबु गोलाव गारि भारा थोआबा न' फैसाया लांफिन नाङा बेनो थोयो जेंगाव थाथ'दो जेंगाव थाथ'दो थांनोसै ओइ सना ओइ सना मा लोंना फैदों नोङो I love you I love you जाय बेसादखौ हिन्जाव माहारिया एसेबो सुखुआ बे बेसादखौ लोंनानै फैदों नों नङा नों बे बाथ्राखौ दाबुं नोंसो जौ लोङा जानो हागौ माला नुवाखै माहाजोननि हिन्जावफ्रा भदका हुइस्कि आरो मा माथाय मालाय हौवाफोरजोंसो टेबोलाव जमा लोङो आरो माखासेया हौवाफ्रा जायफोर हाजिरा मावनानै जाहैयो मोनायाव मालाय खामफ्लायाव जिरायनानै खापसे लोंनायखौ हिन्जावफ्राबो खामफ्लायाव जिरायफानानै ज' लोंफानोसै हौवाया फंसे बुंब्ला हिन्जावा 10 बार बुङो नांलायलायनाय जानोसै बेसो सोलिगासिनो दं दा संसाराव बेफोरखौ मिथिदोंब्ला नों मानो लोंदों आरो दिनैनिफ्राय दा लोंबोखा मालाय हिन्जावफोर बायदि दा सानखा आंखौ नोंथ' आलादाखा You are different बागान बारिनि बिबारफ्रा गांसेबो लहरायलांजोबबाबो नों लहराया You are different नों बारसे आलादा बिबार You are different नों बारसे आलादा बिबार सिखारदो आइदै खर' सासोदों आंना डक्टरनाव थांनि थौ हा डक्टरनाव मा आं मैया नोंखौ बुलांदों नामा ओहो आंनि देहायाव 2 मासनि गथ' दङ मा
2 मासनि गथ' दङ होमबाथ' आं बिफा जासिगोन नों सिगाङावनो मानो आंनो खोन्थायाखै आं नोंनि बार्थडेआवसो खोन्थानो सानदोंमोन नाथाय नों दिनै हराव जौ लोंना फैनायखाय आं नोंनो खोन्थाबाय दे आं दिनैनिफ्राय जौ लोंला लोंखानांलाबो ओइ हेलौ सरि यार नों बेटा जागोन ना बेटि जागोन आंथ' मिथिया नाथाय आं दिनैनिफ्राय जौ लोंला नङाब्ला नों खस्थ' मोनगोन ना सरि यार सरि थ' डाक्टरनाव थांसै तु मानसिया जेबो जाया थां नों स्कुटिजों थांना फै आं बिराद खर' सादों नोंबो थांबा मोजां जागौमोन ना जेबो नङालै नोंखौथ' बयबो डक्टरफ्रा सिनायखायो थांना फै खिन्थु आंखौ जुमाय लोंनानै खर' सानानै उन्दुनानै दङ होननानै दाबुं नङाबा सारा रायगोन आंखौ दे होमबालाय थां आंखौ खोन्थानाङा दै थां बेखौनो साला आंखौ एथ' गिदिर प्रमिस लाहोलायदों बियो मा दं बेयावलाय दाखालि मोनायाव लोगो हमनायखौ लोगो हमबावनो लुबैदोंमोन आं नोंनि देहाजों सोमोन्दो लाखिनानै नोंखौ गारनो हाबावो नामा नों आं हरनाय मुलिखौ जादोंना जायाखै रावनोबो दाखोन्था May I come in, Mwitha sir? Coming? Yes, coming? No, coming? No, Chief sir, थांखुआ जादो. File number 16, rape case. Go, arrest. Rape case? Yes, no. ओइ मा खालामदों बेयावलाय Hey, madam. नै केपिसि जांख्रिदो साख्रिखौ गिदिर लुबैयो मोजां फराया साख्रिखौ गिदिर लुगैदोंमोनब्ला सिगांनो मानो मोजां फरायाखैमोन फरायासै आरोलै जोंना आइ आफायानो लेखा रोङि जाम्बामोन नालाय होमबाबोथ' आं नोंखौ मोनदों ना सालाना फैथां नोंसोरबा डिउटियाव ओंखारलां आं लायनांगौ ना सोर लायनांगौ नों अके मेम अके येस दा मोनायावसो दामजागोनलै आं र'
प्रमिला आं मानो बिदि खालामफ्लांखो आं गावखौनो मिथिया सरि प्रमिला सरि प्रमिला ओइ नों मा जेबो बुङाखै नों आंखौ रागा जोंबाय नामा ओइ प्रमिला प्रमिला नों मानो रागा हवाखै ओइ प्रमिला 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 नों आं गैयै समाव मालाय हौवाजों लाइन मारिग्रा गद्रेज सिङाव नों मा दोनखोमायामोन आं नायखोमाजोबदों नों मानो आंखौ बिदि खालामनाय नों मानो आंनि अननायखौ बुजियासै थै नोङो प्रमिला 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 मेडाम प्रमिलाया दानमोनिनि गथ'बो दङमोन बियो दिनैजों सानथामानो जाबाय न'आव फैयाखै नों माबा मोनसे खालामदो मेडाम नङाबा आं थांना थानो हानाय नङा आं नोंनि दुखुखौ बुजिदों जाय दुखुआवनोखि नोंनि मेगननिफ्राय थोबथिंसेबो मोदै गवाखै मोदैयानो गनानै गजोबलायलांबाय मेडाम रानजोबलायलांबाय बेखौ सोरबाफोर गोसोथोनाय दंमोन नामा सिगांफोर औ गामियाव सासे पन्सायत प्रेसिडेन्टआ मोजां मोनोमोन होननाय खोनादों आं जागोन दे नों सिन्था दाखालाम आं थाबैनो नागिरना लायगोन बिखौ मेडाम नों माबा मोनसे खालामथार नङाबा आं थांना थानो हानाय नङा जागोन दे नों थांदो माखौ मिनिलाबायखो मा जाखो आं सानखाथारदोंमोन बिसोरनि संसार जानाया साननैसोनिल' दा गन्थंआ सोना जखो एक्स एम एल ए नि बिहामजोआ खारबायनो होननानै रायजो राजाफ्रा बुंगासिनो दङ हाबा जाबाथाय हिनजावनि बाथ्राखौ लाबाय दानि जुगनि फिसाफोरनि आखला बेनो नामा बेखायनो न'खरा मोजां जानोब्ला बिहामजोआ मोजां जाग्रोनांगौ दा बेफोरखौ रायलायनानै मा मोनबावनो दा फिसाया बेबा बबाव आलाय सिलाय जानानै दंहैयो थौ नागिरहैनोसै आं लायालै गय बिनानावखौ लायनो थिन
हटेलाव मोननाय हिनजावखौखि हाबा लायो मानसि मोजाङा आफा मानो बिदि बुं प्रमिलाजों नोंहा मा सोमोन्दो दं मा रादाय होआमोन नों प्रमिलाखौ आब' प्रमिलाया माबाफोर होनदोंमोन नामा आंखौ सोर प्रमिलाखौ होनो सानदों नोंलाय बै बे आब' प्रमिलाखौ होनाखै होमबा बेखौ होनाखै आं नोंसिनि गामिनि प्रमिलाखौसो होनदों बेलाय माथो हाबा जाबाय मालाबानो हाबा जाबाय माथो बेनो गोमानानै दं बुं माबा बबाव दोनदों जल्दि खोन्था मानो बे गथ'आ आंखौ बुजालायबाय थायो जेरावनो नोंनो दोनखोमादों मोजाङै खोन्था बेनि मोदोमखौ हाब्रेजोबनानै संख्रि फुनलाजोबना हो जागोन मेडाम जागोन हाब्रेजोबना मोदोमावसो फुनलाजोबनानै हो जागोनलै मेडाम आलु जुगुन माथो बिखुङा बेबायदिबा मेडाम आलु जुबथारगोन होनदों मेडाम थांलाङालै मेडाम थांलाङा आलु जुबथारगोन थांनो आलु दों जौसे हर जौसेल' गैयाना अबाव दोनदों प्रमिलाखौ खोन्था बिदियालाय बाबु सरा मोजां खोन्थायाबा खुगाजों सोना खिथुथिं दिहुनगोन लावथिखौ जाबायलै ओइ नोंथां होदोलै नोंथां हमथाबै खोन्थादोलै अबाव दोनदो बिराद मेंबाय बेसे बुबावनो नोंखो औ बेसे लागायबावनो खोन्था मानसिया मा लोला जाखोलै लावबायसो नामालै नोंथां है थांखु जाग्रोनि नोंथां थांखु जाग्रोनोसै दे बानाय दा गाव आराम मोनबा बुफिनसैब्रा ओइ फंबाय सादाखौ आंबो एसे हरलै गाइखेरा लोंदो लोङालां गाइखेर साइखेर मानोथो लोङा जालायखो थानायावबो नों आंखौ रायबायसो थायो गय लायनो होलाय साहा लायनो होलाय आं नोंनि हौवा जानानै नोंनो बिदि लायना होफैबाय थानांगौ नामा आं नोंनि सिनियर नालाय आं नोंखौ रायखानांगोन ना बेखौनो बोराबबाय होमबाबो आं बिदिबा साख्रिखौनो मावलाहाय न'आवनो थाबाय थानोसै बिफा जानो लुगैबा बिफाबो जानो मोनला मानसिफ्रा आंखौसो सन्देह खालामो गावहानो मास मोनथाम देहायाव थाखानायखौनो डाक्टारनाव थांनानै उरि खालामहैजोब्बाय दा गथ'आनो जानो रोंला आं एथ' थाबनो बिफा जानो होनखाबाय गावहानो बोसोरसेसो थाबावनो हाबा जाखांनानै साननैसो थाबावनो होननानै थाबाय बिदि खालामनानै आंहासो लासिंसिं दा आंखौसो बायदिसिना सानो मानसिफ्रा हा सोरथो बिदि जागोन होननानै मिन्थियो जाबाय जोब्बाय बेफोरखौनो रायखांबाय थाबावो नामा न' गाइखेरा लोंदो आंखौ गाबोननिफ्राय रायबावबाथाय गाइखेर होबाबो लोंखाया आङो उन्दुफैदो माबार जाय मानसिया नोंनि अननायखौ बुजियाखै बेबायदि मानसिनि थाखाय नों गावखौ मानो बिदि खालामना लाखो थौनो आदा आइयाबो नोंखौनो सानफ्रामबो गोसोखांना गाबबाय थायो नाङा आगै आं न'आव थाङा आं बेयावनो थानानै मोजां मोनो आंनि गोसो जिउ सोलेर गासिबो बेयावनो दंजोबो नोंबा जेबो बावनो दङ आंनि साखाथियावनो दंफायो मा आदा नों बिनानाव बिमा बिफानि सायाव एसेबो अननाय गैला नामा आंनि न'आव थांनो बिना मा बुजियालाय आं आगै नों न'आव थां आं साननैसो उनाव थांगोन नों मानो फैफिनखो आं बाजैखौ लाइजाम दोननो होदोंमोन
लाइजाम? औ आदा। सोरनि लाइजाम? सोरांनि आरो आंनि। बाजैया आंनो गद्रेजनि बाकस फिसायाव दोनदों होनना खोन्थादोंमोन। आं बेखौसो लांनो फैदों आदा। आदा, नोंनि मोदोमा मावजोब्बाय। जौ लोंनानै नों मानो गावनि देहाखौ बिदि खालामना लाखो? जुमाय लोंनायखौ गारदो आदा। आं थांनिसै। आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन आदा। फंबाय, नों आंखौ एरेस्ट खालामफैदों? औ, आं नोंखौ एरेस्ट खालामसै आदा। नोंनोथ' बुङोमोन ना आंखौ सैथो लामाजों थांनो। बेखायनो आं बे खामानिखौ मावनो नागिरबाय। बुं, नों बे बाजैखौ मानो बुथारा? बाजैया नोंनि माथाय बुङोमोन। सरि आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन। नों आंखौ एरेस्ट खालाम फंबाय? औ, नों आंखौ एरेस्ट खालामनो?
Bung! Nang pasti kuman setara! Aku dah Fungbai. Đừng kéo lưng. Kau! Dengar aku kau tar! Dengar aku dengar setan lama saya akan surna. Ini hengtai kosong kena. Dengar angin sebab gasme. Ang nangi bosan bosan supaya nahanay nung ada. Aku kan dengar aku kau tar! Masih. Mời. Pasti aku baru setara dengar. Ang kerja Fungbai. Pasti aku baru setara. Ang nagkanta ya Aku kiunani setara deh. आंहा फोथायनाय दं फिसा बे दायाथ' नोंनि नङामोन मोगथां फिसा नों माबोरै बिदि जानो मोनखो आं नोंखौ बख'ना लांफैगोन
आफा नों आंखौ साव होदोंमोन ना नोंसोरनि संसार जानाया मोजां जाया होननानै दिनै बे सावनो नांबाय आफा औ फिसा जों बिमा बिफाफ्रा माबा मोनसे दाय मोनब्लानो फिसाफोरखौ सावहैयो फिसा बेनो जाबाय जोंनि गाज्रि आखु फिसा माइनाव आदा नों न'आव थांदो आइखौबो आफाखौबो न'आव लाना थांदो थांदो माइनाव थांदो आयै मानो गाबदों नोङो नोंथ' मिनिनांगौसो सासे मार्डारा रुग्रपन्थिखौनो हमनो हाबाय नोङो नोंनाथ' हाथरखिया थरसे बारायबावसिगोनसो नों एसेबो सानासै जाय मानसिया नोंखौ एफा फोरोंबाय आरो जायनि अननायाव दिनै नों बे साख्रिखौ मोनबाय बेखौनो नों दिनै बिदि एरेस्ट खालामबाय थु नों बायदि बयफ्रेन्डआ नोंनि सिगाङावनो आङो हारसा हौवाजों हाबा जागोन आङो थौहाय थांसै थौ आदा सिखार न'आव थांनोसै थौ न'आव नोंनि गोनांथि जादों सोर नोङो आं नोंनि फंबाय नों आंनि फंबाय जानो हाया नों आंनि फंबाय जानाय नङा दिनै आं बायदि पापि मानसिखौ मानो नागिरामोन मा आं नोंखौ बेखौनो फोरोंदोंमोन औ आं नोंनि फंबाय नङा आं नोंनि फंबायमोनबा दिनै नैबे आखाइजों आं नोंखौ बुनाय नङामोन आदा जोंनि खाफालाव बेबायदि आदा थां फंबाय नोंनि डिउटिखौ नों माव आंखौ बिदिनो थानो हो थां फंबाय नोंनि डिउटिखौ नों माव सार नोंनि मेगनाव मोदै पुलिसनि मेगनाव बेबायदि मोदै बोहैयो नालाय जों बायदि जुमाय फाग्लानि बाथ्राया आलादा नाथाय सार नोंनि मेगनाव मोदै आंनि जिउआव गोबां दैमा दैसा दं आं बे दैमा दैसाखौ सानस्रिनानै माबोरै बारस'गोन आं बेखौ सानगासिनो दं नङा सार बे दैमाखौ सानस्रिनानै बारनायखौ नों दा सान मानसिनि जिउआव हाजार हाजार दैमा दैसा फैयो मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे बबे मोनसेखौ बारनानै नोङो सानस्रिनानै बारनो हानो नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि दैमाया जेरै गावनि थांखिखौ होसोनानै बोहैलाङो बेबायदिसो जानांगौ मानसिनि गोसोआ आं मा बुंनो नागिरदों बुजिखाबायना सार दैमाया जेरै गावनि थांखिखौ होसोना बोहैलाङो बेबायदिसो जानांगौ मानसिनि गोसोआ सार
आं मा बुंनो नागिरदों बुजिखाबाय जानांगौ दे बुजिना लादो सारा आदा जों नोंखौ दिनै बेवहाय नों मालाबाबो गोरोन्थि मावनो हाया आदा नोंनि जायगाया बेवहाय नङा जों मिथिगौ आदा जानो हागौ बाजैयानो सहाय हायै गोरोन्थि मावदों जायनि थाखाय नों गासिबो दायखौ बारस'ना लानो गोनां जादों नङा फंबाय सनाखौ अराव सावोब्ला सनायानो जाफिनो थिग बेफोरबायदिनो नोम्बाजैनि आखल आखुआबो बेवहाय बिनि जेबो गोरोन्थि गैया फंबाय गासिबो दायानो आंनिसो बुं आदा नों बाजैखौ मानो बुथारा बुं आदा नैबे लोंग्राखौ फंबायाव सानदोंबा आंनि खर'आव दांना समायला आदा खोन्था आदा मानो बुथारनाय बै सानखालिनि बाथ्रा नों आंखौ अनमारोब्ला बै गद्रेजनि आलमारि फिसाखौ दानाय दे प्रमिलानि बे बुंनाय बाथ्रायानो आंनि गोसोखौ थानो सुखुयै खालामदोंमोन बियो जेब्ला 2 मासनि गथ'खौ देहायाव लानानै मेडिकेलाव चेकआप खालामनो थाङो बे समावनो आङो प्रमिला गैयै सुबिदाखौ नायनानै गद्रेजखौ जेब्ला खेवनानै नायो बेवहाय आं माखासे लाइजाम मोनो बे लाइजामाव जेबो थं लिरनाय गैयामोन आरो गासैबो लाइजामानो गाज्रि गाज्रि रावजों लिरजोबनायमोन आं रागाजों सहायनो हायैयाव प्रमिलाखौ फुथारो नाथाय बे लाइजामादि बिनानाव प्रिया आरो सोरां फंबायनिमोन आं मालाबाबो सानाखैमोन नाथाय फंबायमोन बे बाथ्राखौ सोरां आरो माइनावनो माब्लाबाबो दाखोन्था बिसोर सहायनो हायै दुखु जागोन फंबायमोन नोंसोर थांदो थां बेफोर खोथाखौ बिसोरनो दाखोन्था गाहायाव ओंखारबो मानो फैदों नों बेवहाय सासे पापि मानसिया मा नांगौ बोरो आं नोंनो लाइजाम हरनाया मा लाइजाम दाख्लै आं आदा मोगथांमोननाव लिरै लिरै गाहरनाया गैया सावजोब्बाय आं बे लाइजामखौ मानो सावा नों बे लाइजामखौ आंनि गोसो बे सावा आंखौसो बादों नोङो नों बे लाइजामखौ मानो सावनांगौ बे लाइजामजोंनो आं आदा मोगथांखौ बासायनो हागौमोन बे लाइजामनि थाखायनो दिनै आदाया बाजैखौ बुथारदों मा बे लाइजामनि थाखायनो दिनै आदा मोगथाङा बाजैखौ बुथारबाय आरो बाजैनि देहायावबो 2 मासनि गथ' दङमोन दिनै जों सानैनि गोरोन्थिनि थाखायनो बाजै हालाय सिलाय जिउ खोमानांबाय Ah
मा खालामदों नोंसोर बेफोरखौ? आदा आरो नोंसोरखौ बेसेबां अनबावनो? गोदोनिफ्रायनो इसिग्राब अनबोबाय नोङो आरो दाबो अननानै थोआखै। नोंसोरनि इसिबां गिदिर गोरोन्थिखौ बानस'नानै लाबाय। आदा नोंसोरखौ निमाहा होदों। नोंसोरनि थाखाय आलाय सिलाय जानांबाय। फंबाय आदा नोंसोर मानो बिदि बुंदों? जाय बिसिया आंखौ गावनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो बे बिसिखौ फोथायनो हायिया बेनो आंनि बेसेबांबा गिदिर गोरोन्थि। बेवहाय नोंसोरनि जेबो गोरोन्थि गैया। नोंसोरनि साननाया अरायबो जाफुंथों। आं नोंसोरखौ जेब्लाबो बोर होगोन। मोगथां, नोंखौथ' गाबोन फासि होनाय जासिगोन। नोंहा बिनि सायाव माबाफोर बुंनांगौ खोथा दं नामा? बुंनांगौआथ' गोबां दंमोन सार, नाथाय आं मा मोनसेनिफ्राय बुंजेनगोन आं गावनो सानस'ना मोनाखै। आं मिथिगौ बर' समाजाव आं बायदि मानसिखौ लुबैया। आंथ' थैसिगोन, बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। आंहा गोजोननायसो दङ, नाथाय मोनसे बाथ्राखौल' दुखुआव थालांसिगोन। आं बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननानैब्लाबो बर' समाजनि मोनसे मोजां खामानि मावनो हायासै। आं दिनै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन, सोलोंथाइ लानायाव गोसो हो। बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो। बे आर'नाइखौ आगर गैयै आर'नाइ दाखालाम। आयै आयै बे आर'नाइ फालिखौ आंनो गानहो। नों देनांहाय लेखा फरायनानै गिदिर सुबुं जाबा आं नोंनो बे आर'नाइखौ होनानैनो बरायगोन दे आफा दे। आरो आंल' नङा, गासैबो संसारनि मानसियानो नोंसोर देनां फरायनानै गिदिर गोलाव जाबा बे आर'नाइखौ होनानै बरायगोन दे आफा दे। आरो जारौ नोंखौबो। ओइ बुरै, बे आर'नाइखौ लानानै बहा थांनो नागिरदों नोंलाय? बे आर'नाइखौ आङो मोगथां फिसानो गानहोहैनो नागिरदों। नाङा नाङा बिमा, नों बे आर'नाइखौ बेनो दा गानहो। नोंनि फिसाया दिनै अख्रांनि अखाफोराव थांनानै फैयाखै। नोंनि फिसाया दिनै समाजजों मुगैजाथाव खामानिसो मावदों आरो नों बेबायदि मानसिनो बे आगर गोनां आर'नाइखौ गानहोनो? गसाइनि सोरजिनाया सोमोनांथावसिन नोंनि रैरुब महर आद्रि
मिथिगौ बे आर'नाइखौ नोंहा गोदोनायाव आलायनो मोन्थाय गैया अब्लाबो मालायनि थाखाय जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो सासे बिमानि थाखाय फिसाया अरायबो समायना फिसा नाय फिसा आं बे आर'नाइखौ नोंनो गानहोहरनोसै नोंनि जिउआल' सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै आदा